दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमा हालामनि जाय जायगाखौ जोङो बुंख'योब्ला दाबो गोसोआ दुब दुब मोनो आरो जोङो गाबखांनाय मोनो बेनो जाहैबाय सिसुबारि गामि। दा सिसुबारि गामियावहाय आङो नुजाफैदों आरो बेजों लोगोसे आङो दायो ग्राउन्ड मोनसे जि दैसायावहाय जोङो थांनाय समफ्रावहाय दैबाना जादों बे दैबाना जानाय जायगायावनो आङो दायो दंफैयो। नोंथांमोना नुदों नैबे दैयानो दिनैहाय सिसुबारि गामिखौहाय थांनाय बोसोरावहाय बे दैयानो खुरखादों आरो आंजों दंफैयो दिनैहाय जोंनिनो ब्रादार सिसुबारिनो बिथाङानो थागिबि बे जायगायावहाय थांनाय बोसोरावहाय दैबानाया माब्रै जाया आरो नै दायो माब्रै जानो सम्भाबना दं बांसिन जानायनि समाव दङ। आं बेखौ आंनि गोसोआव साननाय दङ। थांनाय बोसोराव एसे खम जाना दङमोन, दायो आरो आंनि गोसोआव साननाय फैदों अखायाबो बारा आरो दा दैबानायाबो बारा जानो हमगासिनो दङ। थांनाय समफोरावहाय नैबे बान्दोखौ थांनाय बोसोराव होदोंमोन आरो दायो जेबो सरकारा नायफैयाखै आरो जेबो डिसिसन लायाखै। दा बे दैयानो खुरनो लामा लानो खुरगासिनो दङ। बे दैयानो जोंनि गामिखौ फोस्रांलाङो आरो बे दैयानो जोंनि न' सेरजों बोहैलांगासिनो थायो। देग्लाय माबाफोर सरकारा माबाफोर खामानि मावदों नामा? दायो सरकाराथ' जेबो मावाखै। दाख्लैफोर नायफैदोंमोन आरो बिसोर बुंदोंमोन अखा खमायलानो जोङो बान्दोखौ होनोसै होननानै, आरो दासिमबो बे रिजाल्टआ जाफैयाखै। हेल' लोगोफोर, दायो जोङो मोनथिबाय जे बेयावनिनो थागिबि सासे बेक्तिया दिनैहाय खोन्थादों आरो आंनोबो फोरमायदों जे थांनाय बोसोराव नैबे बाउन्ड्रिखौहाय इमारजेन्सि हिसाबै बेखौ मावदोंमोन, नाथाय देग्लाय नैबे समफ्रावहाय दासिमबो नैबेयावहाय मोनसे माने प्रटेक्शन होनाय जायाखै। एक्चुअलि बियो जास्ट बिदि मा होनना बुङो फुख्रि जावनानै आलि खोनाय बे दै माब्लाबाबो दैयाखौ लाखिनो हाया। नैबे दैयानो टाच खालामनानैहाय नैबे सिसुबारि गामिखौहाय जागोन आरो देग्लायबो आसा खालामदों जों हप जे देग्लायबो सिसुबारिया बांसिनै खहा जागोन आरो बांसिनै खस्थ' मोनगोन, आङो बेखौ नुनानै दङ। दा बुंनो थाङोब्ला जोंनि गभर्नमेन्टआ मा मावखो ना, बोसोरसे जाबाय आरो बोसोरसे जाखांनायनि उनावबो दिनैहाय मोनसे अन्थाइनि प्रटेक्शन जोङो नुनो मोनाखै। मानो होनोब्ला सरकारा फैनानै बेखौ बिथांमोनानो नुदों आरो जेब्ला दैया लैगोन सान्दुं दुंगोन अब्ला बिथांमोना मावगोनबो होनना बुंदोंमोननो, ओमफ्राय दासिमबो मावनो मोनाखै। आरो आङो खोनादों जे बेयो मोनसे सेंसनबो जादों, नाथाय बे MGNरेगानि थ्रुयैहाय बेखौ मावनो हाया होननानै आङो मोनथिदों। दा निस्सय सरकारा MGNरेगाजों बेखौ माब्लाबाबो मावनो हाया। मानो होनबा बे गोबां गिदिर बाउन्डारि जोङो नांगौ, बेवहाय अन्थाइनि खोथा थाहैबाय, लेबारनि खोथा थाहैबाय आरो माखासे एक्सपेन्डिचार्सफोर थाहैबाय। दिनै सरकारा गोबां लेट खालामदों। दिनैहाय बोथोरा फैबाय जे दैबानानि थाखाय, अखानि थाखाय आरो बावैसोनि उनावनो दैबाना देरनायनिफ्राय देरनाय जासिगोन। अब्ला जोङो सोरखौ दाय हमगोन? जोङो सरकारखौनो जोङो दाय हमगोन। दा जोङो बुंनो थाङोब्ला बियो एकदम गभर्नमेन्टनि फेलार होनना बुंबाबो जायो आरो। मानो होनब्ला गोबां मानसिफ्रा सानबाय थादों जे सिसुबारिया मोनसे गुड प्रटेक्शन जाबाय नामा होननानैहाय बिथांमोना सानबाय थादों, खिन्थु जायाखै। सिमोन जेरै दङ दासिमबो ओरै आरो सिमोन जेरै दैबाना जागोन दासिमबो देग्लायबो बेनिफ्राय बांसिन जागोन होननानै आङो सानदों आरो जागोन। नोंथांमोना जेब्ला दैबाना जागोन अब्लासो नोंथांमोना सफैगोन। बेयो मोनसे गभर्नमेन्टनि आयेन होननानै बुंबाबो जायो आरो। सम्भाबनाया दङ आरो खेबसेबाव देग्लायबो सम्भाबना दङ सिसुबारिया दैबानाजोंहाय लोमनायनि आरो गोबां खहा जागोन सिसुबारिया। गोबां खहा जानायनि उनावहाय अब्लासो गभर्नमेन्टआ बेखौ माबा मोनसे JCB लानानै खामानि मावफैगोन, जोङो बेखौ मोनथिखागौ। नाथाय दैज्लांनि सिगां एबा बोथोरनि सिगां जों माब्लाबाबो जोङो मावनायखौ जों नुवाखै। आरो बबेयाव दंहैयो जोंनि गभर्नमेन्ट सरकारनि मानसिफ्रा? बबेबा पलिटिक्सआवहाय गोसो होगासिनो दं, बबेबा बेरायनायाव गोसो होगासिनो दं, सोरहाबा माबा मोनसे मावनायाव गोसो होगासिनो दङ आरो गासैबो BTCआवहाय मावजोब्बाय होननानै दिनै EMफ्रा बुङो,
नाथाय माब्लाबाबो मावजोबनाय जायाखै नैबे मोनसे बेड कन्डिशन आरो दैबाना जाबाय स्टार्ट जाबाय बे बेड कन्डिशन दिनैहाय गभर्नमेन्टआ बेखौ फेलार होनना बुङोबाबो जायो आरो निस्सय बेबायदि जायगा गोबां दंबावो बेफोरबायदि जायगा गोबां दंबावो गोबां जायगायावनो दैबाना जानाय खिन्थु जोङो बेखौनो आङो बुङो जे गभर्नमेन्टआ जेब्लायबो एडभान्स जोङो जानांगौ जेरैहाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआ जुदि फान्ड दङब्ला जोंबो फ्लाडनि थाखाय फान्ड जोङो राननांगौ आरो बेखौ गोख्रैनो मोनसे प्रटेक्शननि थाखाय मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट जानानै दङ प्रटेक्शननि थाखाय बेखौ गभर्नमेन्टआ गोख्रैनो जोङो मावनानै होनांगौ गभर्नमेन्टआ आरो आसा खालामदों निस्सय गभर्नमेन्टआ गोख्रैनो मावगोन होननानै आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय गभर्नमेन्टआ मा खालामदों बेखौ आं बुंनो रोंला नाथाय देग्लायबो सिसुबारि गामिया डिस्ट्रय जागोन मानोना गभर्नमेन्टआ दासिमबो जेबो मोनसे एक्टिभ रल लायाखै आरो खोनानो मोन्दों बेयाव 50 लाखनि सेंसन जादों होननानै दा 50 लाखनि सेंसन जानाया दासिमबो दैज्लां जाबाय नै अन्थाइ थाइसेबो गैया दा मा कन्डिशनाव बियो बबे फान्डनिफ्राय बबे हेडनिफ्राय बेखौहाय सेंसन खालामदों जोङो एमपिफ्रासो एमएलएफ्रासो मिथिसिगौ इएमआ आरो जोंनि इएमफ्रा बबेयाव थाहैनानै थाखो जे माखासे सिसुबारि गामिखौ थांनाय समाव जेब्ला दावराव जादोंमोन दैबानानि जाब्रबथाय जानानैहाय अब्ला बे समावबान बिसोरो फैनानै नायफैदों आरो दा गुड कन्डिशना माबायदि बिथांमोना दासिमबो सिसुबारि गामिखौ नायफैयाखै दा गोबां मानसिफ्रानो आलाय सिलाय दङ अखा बार बोथोर फैबाय अखानि सिजन फैबाय आरो दासिमबो बिसोरो गुड सेटेलमेन्ट खालामाखै बेराफारसे न' बां गैया बेराफारसे बिसिना हा गैला दा बेखौहाय बेनि दायनिगिरिया सोर गभर्नमेन्टनि